Lấy đi cũng xem thôi nè, thế này. Rốt sẽ. Masih kot lah bislah, cari bawa jauh. Jadi dah ada kita bisa nama. Jom. Mau aku bapak di sini gua di pulau. Ayo, oke. Logofer 50K जानायनि बोरमा आथिं जानायमोन आरोना जोङो बेनिफ्राय दायो नेक्स्ट टारगेट सोर निउ साबस्क्राइबार नांगौ माने कमेन्ट खालामना दोनहर आरोना निउ चेनेलफोरा गोदान चेनेलफोरा साबस्क्राइब नांगौफोरा बेनिफ्राय लोगोसे मोनसे रिक्वेस्ट आरोना सासे आंनि लोगोआ सिगाङावहाय आंखौ गोबां भिडिअ बानाय होननानै इउट्युबावहाय भिडिअ हगार होननानै बुंदोंमोन आरोना फार्स्ट टाइम बे लोगोआ माने आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों आरोना जाहाथे बिना सिगाङावनो गोबां चेनेला ग्र' जाखानायमोन 30K थांखाबाय बिनियाबो बेनिफ्राय दा बावै बियो गेजेर ससेयावहाय भिडिअसखौ होआखैमोन आरोना ओमफ्राय दा बिनि थाखाय रिक्वेस्ट खालामहरदों माने बिथांखौहाय हेल्प होनो थाखाय स' आंनि क्लोज भिउवार्सफोर बेनिफ्राय साबस्क्राइबारफोर नोंथांमोना थांनानै बिथांखौ सापर्ट हैथां बेनिफ्राय आरो नोंथांमोनाबो जुदि नांगौब्ला मेसेज खालामना दोनहर आरोना स' जोङो लासैनो साबस्क्राइबखौ होलांगोन आरोना नोंथांमोननि थाखाय स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गासैखौबो थेंक इउ स' माच आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि फेमिलियाव फैनायनि थाखाय गासैबो most thankful दे जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय बेबायदिनो सापर्ट होलांगोन होननानै गासैखौबो आरोना है ना खुशबू थैंक यू बोलो सबको भी थैंक यू सबको सब्सक्राइब करने के लिए बोलो सब्सक्राइब करने के लिए अच्छा तुम्हारा नाम बता दो मेरा नाम खुशबू है अच्छा लिटिल बीस इंटरनेशनल लिटिल बीस स्कूल हाँ और कितना साल हो गया तुम बताओ तो 4 years 4 years नहीं हुआ 4 years शर्म नहीं है 3.5 बोलो ठीक है 4 years नहीं हुआ अभी तक ठीक है फिर भी बहुत समझदार है बोलो नहीं बोलेगा चलो जाओ बेयावनो जोंजोंनो गेलेफैयो बिरादनो सानसे थाफैयो आरोना वाचमेननि फिसाजो बे बिल्डिंनिनो बेनिफ्राय बिमाया खामानियाव थाङो बिफायाबो वाचमेन ओमफ्राय बेयावनो देरनाय आरोना जोंजोंनो उन्दैनिफ्रायनो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन